बनसुआ जोबस्रांनायनि लामायाव फैसिगोन नामा? बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना फारि फारियै फैनायनि लामायाव नाथाय खाबु मोनाखै। बे बाथ्राखौ बुंदों मिरु लाइमोन गांखं इउपिपिएल लेङाइ आफादगिरि फुंखा दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव। फिन बनसुनि सानै दैदेनगिरिया बनसुखौ नागारनानै इउपिपिएलआव हाबफैदों। इउपिपिएलनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै खैराबारि दखरा बनसुनि लेङाइ आफादगिरि मुंदाव बसुमतारी आरो आखान्थि नेहाथारि सपन नार्जारी बिथांमोना दिनै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांनि न'आव फैनानै मिरु लाइमोन गांखंनि इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि फुंखा दैमारि आरो नेहाथारि रमित स्वर्गियारि, तामुलपुर जिल्ला आबादारि बिफाननि गाहाय नेहाथारि मुसिब बानेश्वर बर' बिथांमोननि नुजाथिनायाव इउपिपिएलआव हाबफैयो। आर'नाइ आरो बड'सा गासै आरो एसएम निउस पर्टेल नोंथांमोनखौ गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय। दा जोङो हाबनायानो जाहैबाय जायखिजाया मोनसे ओनसोलाव डेभेलपमेन्ट नागिरनानै डेभेलपमेन्ट गोनांथि जायोबा सरकारनि खाथियाव फैनो गोनां जायो। आरो दा आथिखालाव इउपिपिएल सरकार सोलिबाय थानाय हिसाबै जों इउपिपिएलखौ सहाय सहयोग खालामनो होननानै दिनै जयनिं हाबाफारियाव नुजाथिफैदों। आथिखालाव खैराबारि आनसलिकनि भाइस प्रेसिडेन्ट महरै बिबान लानानै दंमोन। गिबियाव बरायना लाबाय रादाबगिरिनिसिम। आङो फर्थ सेक्रेटारियाव दंमोन बिबानाव, ओमफ्राय बावैसो दाजानाय खैराबारिनि। दा आङो गोसो गुदुं जानानै फिन इउपिपिएलआवनो हाबफैनो गोसो जाफिनबाय, बेनिखायनो दिनै जइन जाफिनदों आं। होननाय मोनदों आरो जोङो बिथांमोनखौ बरायदों। खैराबारि आनसलिक बनस'नि भाइस प्रेसिडेन्ट मुंदाव बसुमतारी बिथां आरो खैराबारि आनसलिक बनस'नि सेक्रेटारि फर्थ सेक्रेटारिनि सासे सपन नार्जारी बिथां सानैया दिनै चिफ सारनि न'आव फैनानै जोंनि गेजेरजों बिथांमोना जयनिं जाबाय आरो जों बिथांमोनखौ जोङो माने सेन्ट्रेल इउथ इउपिपिएल जानानै जों बिथांमोनखौ बरायदों आरो जोङो बेखौनो खावलायदों बिथांमोननि गेजेरजों जे दिनै जायफ्रा बेबायदि बनसु खालामना दङ आरो बिथांमोननि गेजेराव दिनै जोंनि इउपिपिएलआव फैनो थाखाय गोबां माने बिथांमोना नागिरगासिनो दङ, नाथाय बेबायदिनो फैनो स्कपफोरखौ मोनाखै, सुबिदाखौ मोनाखै। आरो जों खावलायगोन जायफ्रा गोसो गुदुं जानानै दङ बिथांमोना दा बावैनो थाबैनो हाबफैनांगौ। मानोना दिनै प्रमद बर'नि जि इउपिपिएल दोलोनि सरकार बेयाव माने गासै बिटिआरखौ मोनसे गोजोन आरो मोजां माने गोग्गो माने सरकार दाफुंनो थाखाय दिनै गासै बिथिंजानो जोंनि प्रमद बर' सार बिथाङा चिफ सारा खामानि मावगासिनो दङ आरो बिनि मावनायखौ मोजां मोननानै दिनै जायफ्रा बनस'आव दङमोन बिथांमोना हाबफैनायखौ जों नुबाय थादों। आरो बेनिखाय दिनै थारैनो जे खैराबारिनि जे सानै जोंनि फंबाय बिथांमोना जइन जाबाय, जोङो बरायदों आरो इयुनाव बिथांमोनखौ मोजां जोङो जोंनि इउपिपिएलआव खामानि मावनो जोङो स्कप होगोन। मानोना बिथांमोना हारिनि मोनसे मोजां खामानि मावनो थाखायनो बनस'आव हाबदोंमोन आरो दिनै जों मिथिगौ हारिनि माबा मोनसे मोजां मावनांगौब्ला बिटिआरनि ओनसोलनि मोजां मावनांगौब्ला सरकाराव थानाय जायफ्रा हानजा बे हानजाजों थानानै बिथांमोना गावसोरनि जे माने मोजां मावनो हारिनि मोजां मावनो ओंखारनाय बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना जोंनि गेजेराव बुंफैदों आरो जों बरायदों। आरो उन समाव जिहेतु बनसुनिफ्राय गोबां दैदेनगिरि हाबफैनायनि सम्भावना दं नामा? जों मिथिनाय बायदिब्ला गोबां दङ, बिथांमोना गासैबो हाबगोन। जोङो बिथांमोननिफ्राय जों मिथिदों हाबनो थाखाय आरो गोबां रेडि जानानै दङ, नाथाय दिनै बिथांमोना हयथ' हाबनायनि लामाखौ मोनाखै। दा बिनिखाय उननि दिनफोराव जायफ्रानो फैगोन जों बिथांमोनखौ बरायगोन आरो जोंनि इउपिपिएल दोलोआव बिथांमोननो मोजां मोनसे सुबिदाखौ जों होनाय जागोन। बनसुखौ नागारनानै हाबफैनायनि माबाफोर जाहोन दं नामा? बनसुखौ नागारनानै हाबफैनाय जाहोना बेनो, बिथांमोना बनसुआव हाबदोंमोन हारिनि मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय, ओनसोलनि मोजां खामानि मावनो थाखाय आरो जोंनि हारिखौ जौगानायनि खामानि मावनांगौबा दिनै सरकारनि माने जायानो सरकार सालायबाय थादों बे दोलोआव हाबनाया मोजां होननानै बिथांमोना बे मोजां लामाखौ लादों।